13 नं चिरां बिटिसि बियाबाव मोनबा गेरान्टि आसनि राननाय हाबाफारि थांनाय बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोनिफ्राय मोनबा गेरान्टि बुंनायखौ गुबुन गुबुन आसनिनि गेजेरजों दिनै हा पाट्टा 1250 आइबिएस 100सा बेकार लाइमोनफोरनो 2 लाख रांनि अनसुंथाइ 20सा बेंगुरा बेंगुरि सुबुंफोरनो 100सा बोराय बुरै बैसो जानाय सुबुंफोरनोबो अनसुंथाइफोरखौ गथायो। मुलाम्फागिरिफोरनो दिनै बिटिसि सोरखारा 13 नं चिरां बिटिसि बियाबाव हिसाबै 10 फेब्रुवारि बिटिसि गोरोबथा सानाव गथायजेननायनि उनाव 13 नं बियाबनिनो कासिकाट्रायाव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों गथायो। दिनैहाय जोङो थांनाय बिटिसि बिसायख'थिनि सिगां जोंहा मान होजाथाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा खोथा होदोंमोन जे मोनबा गेरेन्टि हा पाट्टा होनाय जोंनि बेकार मानसिफोरनो 2 लाख होनाय सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होनाय आरो बे गोरिबफोरनो फैसा होनाय आरो बैसो जानाय मानसिफोरनो आरो बिकलांगफोरनो होनाय जिखिनि मोनबा गेरेन्टि बे मोनबा गेरेन्टिखौ दिनै जोङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय चिरां समस्तियाव प्रथम जोङो बे जिखिनि मोनबा गेरेन्टि बे मोनबा गेरेन्टिखौ जोङो होजेनबाय। चिरां जिल्लायाव बेसेबांसो मुलाम्फागिरिफ्रा मोननो हादों? चिरां जिल्लायाव दिनैहाय जोंहा जों जिखौ हिसाब खालामदों आगोलाव जेरैहाय बुंनाय बेबादिनो जों होगोन 2 लाखखौ जों होगोन आरो जिखिनि बे सेल्फ हेल्प ग्रुपनो जों जेसेबां होनदों 15,000 जों बेखौ होगोन। माने मोनसे समस्तियाव जों नुदों जे खासा माने 833थासो सेल्फ हेल्प ग्रुपआ मोनगोन प्रथम बोसोरावनो आरो बेबादिनो बोसोरे बोसोरे होलांबाय थागोन। सेम बुस्थु एखे बुस्थु माने जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनो बेखारफोरनो होनायाबो बेनो जागोन। बिदिनो होलांबाय थागोन 2 लाखै आरो जोङो सेल्फ हेल्प ग्रुपनो 15,000 बेखौ होलांबाय थागोन आरो जिखिनि जोंहा आसनि दं जिखौ जों खोथा होदों बे खोथाफोरखौ जोङो माने बोसोरे बोसोरे होलांनानै जों मावफुंनो नाजागोन। आरो राजखान्थिनिल' खोथा नङा जे बिटिसि ओनसोलाव जोङो नुदों गोबां जोंहा खामानि मावनांगौ दं, रायजो राजाफोरखौ सहाय खालामनांगौ दं, बेखार मानसिफोरनो जोंहा सुबिदा होनांगौ दं। बे गतिके जों बेखौ दायित्व सानो जे थांनाय सरकारफ्रा मा खालामदों मा खालामाखै बेखौ बयबो मिथिदों, खिन्थु जोंनि हाग्रामा सार चिफ जानायनि उनाव सरकार जानायनि उनाव जों बेखौनो सिन्था खालामदों 35 लाख मानसिफोरनि बिभिन्न जाथि गोष्ठिफोरनि उन्नयनखौ जोंहा दायित्व दं आरो बे दायित्व हिसाबैनो जोङो खामानिखौ मावदों आरो बे हिसाबैनो दहाय बुंनाय बायदि मोनबा गेरेन्टिखौ होनाय जादों। बा इलेक्सनाथ' फैगोन थांगोन खिन्थु जोंनिया दायित्व जाहैदों पाब्लिकफोरनो जों सहाय खालामनाय, पाब्लिकफोरखौ अननाय, उन्नयन खालामनाय बेनि जोंहा थायो। আমার মাননীয় বিটিসি চিফ হাগ্রামা মহিলারিয়ে যে 5টা গ্যারেন্টি দিলে এই 5টা গ্যারেন্টি দিয়ার আজি তবু আরম্ভ করা হল। তো খুব ভাল লাগিছে। আমার যিখিনি বেনিফিচিয়াৰীসকল আছে যেনে ইয়াত মাটি পাট্টা দিয়া হৈছে, ইয়াত আমাৰ বেকাৰ যুৱক যুৱতীসকলক আৰ্থিক অনুদান দিয়া হৈছে, ইয়াত আমাৰ সেল্ফ হেল্প গ্ৰুপ, বিকলাংগ, সিনিয়ৰ চিটিজেন আৰু দুখীয়া মানুহবিলাকক আজি মানে চেক বিতৰণ কৰা হৈছে। আৰু এনেকুৱা আমি যিটো চেক বিতৰণ অকল এইটো আমাৰ চিৰাং বা সমষ্টি নহয়, গোটেই জাগাতে আমি আজি বিটিসি চৰকাৰৰ পৰা এই চেক বিতৰণটো যিহেতু যোৱা আমাৰ মাননীয় হাগ্ৰামা ছাৰে কথা দিছিলে হয়, সেইটো আমাৰ দায়িত্ব। যেহেতু আমি কথা কৈছিলোঁ যে যিবিলাক মাটি পাট্টা পোৱা নাই এখেতসকলক মাটি পাট্টা দিব লাগে আৰু তেনেকৈ আজি আমি মাটি পাট্টা দিলোঁ। আমি অকল কথা নকয়, আমি বাস্তৱত আমি কৰিব বিচাৰোঁ। সেই গতিকে যিখিনি কথা কৈছে আজি বাস্তৱত সেইটো ৰূপায়ণ কৰাৰ কাৰণে আজি মাটি পাট্টাও আমি দিলোঁ।